खुलुमबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामदो। दिनैनि शायरिखौ दैथायहरदों समायना बसुमतारी, डिस्ट्रिक्ट चिरां बिजनी, भिलेज सारायख'स्रा। दानिया फैदो बिथांजोनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदो। बायग्लिबाय दिनै आंनि गोसोआ नों गैयैनि थाखाय। नों दंमोन जेब्ला खाथियाव, मिनियोमोन आं नोंखौ गोसोखांना। गाबबाय दिनै आंनि जिउआ नों जायखारलांनायनि उनाव। बोहैबाय आंनि मेगनाव मोदै, मेगननि मोदैयाव दं खालि नोंनिल' मुं। हुगारब्लाबो हुगारख' हालिया आं, मोदैजों सिग्लाबो आंनि फालि। जाबाय दिनै आंनि गोसोआ खालि।